लोगोफोर ना गुदां माफा मानैल' हाबदो आंनि ना गुरनायखौ नायलांबाय था सोरबा ना गुरनो रोङाबा आंनिखौ नायनानै ला बोथिया फिसा फिसासो एंखावरि गोजा नायानो गैया नायानो नै दासो फैदोंमोन मानैसोल'थार नायलांबाय था ना गुरनायखौ लोगोफोर ना बोथिया मासि गैया भिडिअ लाबा नायानो ओंखारा गासिबो नै दोथ'लाय बारा माइ गायबाय दं अयदखौनो खनांगौ दंलै मुलिखौनो लाबाय थाबाय माबाखौ नाया मासेबो बै गैया गार आं सान्दुं गोसाबासो खार हाबो जेखायावनो थाया नाया मासे लोगोफोर हाबदो नाया जि मासे हाबो मोजां देराखैनो थुरिखा मा सेमेन मासे मोनलायबायसो नै माथाम थुरि गोजा थुरि बोथिया मानै थुरि मासे बोरै सोयो नायना ला ओइ फैदो बोथिया मासे मानै फैयो जों दै गिदिर माने लोगोफोर बयबो साइर खालामना लायदो सापर्ट खालाम मासे हाबलायबाय खबाया बुंसिगोन जोंना ओइ ना सिंगि फिसा मासे